सिथाबनो गाबज्रिलाबाय थायो बे फाग्लिया। आया नै फाग्लि नै मा जाखो? आंहा फिल्म नायदों ओरैनोबा साउथ इन्डियानि। दिस्टार्ब साला गाबज्रिबाय थायो मालाय फिल्म नायनायफ्राव। मा जादों? थाबबो खोन्थाया ओमफ्राय। आया नै जामस्लाय पाबजिया बेन जाबायनो जामस्लाय। हो? नंगौ नामा? औलै फाग्लि औ पाबजिया बेन जाबाय नै। नंगौना नङाब्रा? नंगौलै जामस्लाय दासो निउसाव नुदों आङो। पाबजिया बेन जाबाय साला। पाबजिया बेन जाबाय साला। एबार हौवाफ्रा दुखु जासिगोन सालाफ्रा। औलै फाग्लि औ सालाफ्रा जोंखौ लाइकि टिकटक बेन जानायाव जि खुसि जाथारदोंमोन। औलै औलाम्रे सालाफ्रा दासो दुखु जासिगोन बिसोरो एबारहाय। औ जोंखौबा हामदों होनलायथारदोंमोन सालाफ्रा। औ मोसानांगौ जाबायलै दिनै पाबजि बेन जानायनि साला। पाबजिया बेन जाबाय साला। दासो सेंग्राफ्रा गाबसिगोनलै जोंखौ मिनिनाया। ला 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 दासो गाबसिगोन सेंग्राफ्रा। हाय सेंग्राफ्रा ला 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 दासो गाबसिगोनलै सेंग्राफ्रा। जोंखौ जाम्बि होनना बुंनाया, जोंखौ गाबख' होनना बुंनाया। दासो मोनदों दासो गाबदों सेंग्राफ्रा The interest खनखाबाय नङा दे जोङो। फाग्लि औलै अयलाम्रे दा मोनायाव पार्टि जानांगौलै जोंहा पाबजि बेन जानायनि। फाग्लि जायाबा माथोब्रा जानांगौलै। बियार लाबोनांगौलै बालनि दाहाय गंब्रै गंबासो। हाय डेन्जार लोंखागोन आं। ओमफ्राय लाम्ब्रे नोंलाय लोंना लोङा हो? जामजि आंखौ बुंनांगौ नोङो आंखौ बुंनांगौ। लोंनायाव रावबो आंजों हायालै नै बे फान्थि गिलिजों। जामजि मोनथिगौ नोङो होख्लायखायो आङो जामजिलाय। नै जामजि आंनो बे बथल थामा थोआथ' आंनो बथलब्रै बथलबा नङाबानो। आरो हयले जौआ बियारखौसो लोंखायोलां। बियार नङाबा हयले लोंखाया आं जौखौनो। जामजिया गावखौल' लोंनो हायो सानथारो बियो। मा आंथ' बे बरखा थेंग' ओमफ्राय जुइस नङाबानो लोंखाया आङो फाग्लि। बा फाग्लि बा हायोथ' माथो नोंबो। थोस फाग्लि आरो आङो बेखौल' लोंबावाथ' जामजा बेखौल' लोंबावा आङो। सेरेबखौ बोनो हाखायोलां सयथिबो। हा फाग्लि मा सेरेब बेलाय? सेरेबसासोलै माइरि। एथ' जौ लोंग्रानि फिसाया सेरेबखौनो मोनथिया थायो नालाय। मोनथियालां फाग्लि बेनो जाबाय जौ लोंग्रानि फिसाया सेरेबखौनो मोनथिलाया फाग्लिया दासिमबो। फाग्लि मोनथिया आं मा सेरेब बेलायसि। सेरेब होनाय नामखौनो खोनाफेराखै आङो फाग्लिया। जौखौबा एथ' लोंनो हायो नोङो जामजि। सेरेब होननायखौनो दासिमबो मोनथिलाया आरो नोङो। आं मोनथिया फाग्लि। जामजा बे जौ गोरानखौनो सेरेब होनो मा जामज्लाय? आयौ फाग्लि जौ गोरानखौ सेरेब होनो आरो माथोलाय आंलाय खोनाफेरथाराखैसि। सेरेब होनोथ' जामज्लाय। ओमफ्राय माथो जोंनियावलाय सेरेबखौनो होना जौ गोरानसो होनो दा। है जामज्लाय बे सानजाथिंजायनियाब्रा जामज्लाय। जौ गोरानखौ सेरेबसो होनो बिसिनाव। बा फाग्लिया सानजाथिंजायनि बोरबो लानायखाय मालायसो जि सानजानि भाषा रायलायनो रोंथारो लावगिया। इस फाग्लि गासिबो भाषाखौनो रायलायनो सोलोंजोबनांगौहाय मा जामज्लाय। ओमफ्राय जौ गोरानखौसो लोङो आरो नोङो? औलै जामज्लाय औ। जामजा जौ गोरान लोंनायनि थाखायनो हांख्रेम सालिया। जौ गोरान लोंबा हांख्रेम जायो सोरबा। नोंगौथ' जामज्लाय जौ गोरान लोंबा हांख्रेम जायोथ' बेखायनो नोंना मोदोमा हांख्रेमनो जामज्लाय। इस नङा गारा होनखायो जाला मोनलानो। इस नङानो जामजा नोंगौथ' जामज्लाय जौ गोरान लोंबा हांख्रेम जायोनो। नङा माथो दा जायाथ'। जायानो बेनिबा जायोथ' मा नुदों नोंलाय? थोद जायालै थोद जामज्लाय जायोथ' मोजां खोन्थाबा माबा। जायो नोंनिबा। ओमफ्राय नोंना हांख्रेम जायो होनना इसोर खोन्थाया हो लामब्रे? जामज्लाय नोङो दालाय बर' गानाव खोनायाखै नोङो? दालाय बे जौ गोरान लोंबा हांख्रेम जायो होननाय बे गानाव खोनायाखै नोङो जामजि? जामजि बेलाय गानसो दा सोरबा थि गाननिखौनो लायो। नोंगौथ' जामज्लाय बेखायसो गानाव होनदों दा। बेखायनो आङो जौ गिसिखौसो लोङो गोरानखौ लोङाहाय मा। जामजा गोरानासो खथ्थ' गोथावथ' जामज्लाय गोसाबो थायो गोदैबो थायो खैसिंबो थायो गोखैबो थायो। आरो नै जामज्लाय गोखाबो थाबावोसोथ' जौआ। जामज्लाय जौ गिसियाबो थायोथ'। जामज्लाय गोरा थायो गुरै थायो ओमफ्राय गोखाबो थायो गोखैबो थायो खैसिंबो थायो। आरो जामज्लाय नै गोदैबो थाबावोसो सिनि बायदि गोदैनो। मानो मोनदों नोंलाय जामज्लाय? थोद जाम्बि बेखौनो लोङो नालाय आङो जामज्लाय। सेबखानाय रन्दैखौसो लोङोथ' आङो जामज्लाय। बेखायनो आङो जौ गिसिखौनो लोङा। जामजा बेखौसो लोङो आरो। थोद बाल होदोलै जामज्लाय थौलै जोंहा जामज्लाय जौ लोङो होननाया दहाय। नङाबा थौल होदो लोंहैनोसै बाबार। दिनै गोगोम लोंखागोन आङो पाबजि बेन जानायनि। औ लोङाबा माथोब्रा लोंनांगौलै बिदिनो मालाय हौवाफ्राबा सानफ्रामबो लोंलायलायबावोसो। जोंथ' सानफ्रामबोखौनो लोङा आरो। औ नङाबा माथो लामब्रे थौदो लोंहैसै नेनो हाथारला आङो बालनि। थौदो लोंहैनोसै लावगि। आयदा फुरा लोंजोबखाबायलै दिनै माइरि। औलै फाग्लि आयु गोगोम लोंखाबाय आंथ'। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो खनसे लोंनो मोनलायदों। बेखायनो जा हागौ लोंखाबाय आङो। फाग्लि आंबो बेसेबांबा गोबाव जाबायमोनलै जौ लोङैया। मास मोनथाम मोनब्रैसो जाखाबायमोनदां जौ लोङैयानो।
जा खुसिखालै सयथिबो पाबजि बेन जानायानो मोजांसो सानथारदों आङो पाबजि बेन जानायानो साबद्रायदोंसो आंनि थाखाय औलै फाग्लि ओमफ्राय बयफ्रेन्डफ्रा पाबजि गेले थाबाय थायोमोनथ' सालाफ्रा जोंखौ खबरखौनो लालायामोन सानसेयाव खनसेखौनो कलखौनो हरलायामोन सालाफ्रा पाबजि गेलेनो औलै फाग्लि सालाफ्रा पाबजिनि थाखायनो कलबो खालामा मेसेजबो हरा मेसेजबो रिप्लाय हरा मेसेज नायबाबो आरो जोङो कल हरबाबो रायजाबावोसोमोन नङा दे औलै फाग्लि आरो कल हरबाबो जि गाज्रि होननानैसो रायजाबावोमोन दे जोङो औलै लामब्रे बे पाबजिनि थाखायनो बयफ्रेन्डा सानसेयाव खनसेखौनो कलखौनो हरामोनब्रा आंनाव कलखौनो आंसो सानफ्रामबो हरबाय थानांगौमोनब्रा फाग्ला हौवानाव आरो कल हरबाबो गेलु बालु रायजादो फोथैलायबाय मालायबाय फाग्लिया होननानै औलै फाग्लि आंहाथ' बयफ्रेन्डा पाबजिनि थाखायनो कलखौनो फन हरबाबो आयु 1 मिनिटखौनो रायलायामोन बालांजों मा खालामदों मा ओंख्रि जाखो सना बिदि होनबायबो ओमफ्राय दोनसै आङो दायो हरगोन दे सना होनलायलायनानै दोनसैब्रा बियो ओमफ्राय आंहा बिदि होनबाय नालाय हराव दायो हरगोन दां साननानै 11ता 12तासिम उन्दुलायाब्रा आङो ओमफ्राय दाना नेलायबाय आङो ओमफ्राय दाना हराब्रा कलखौनो फाग्ला गोनांसो बा फाग्लि नोंना कल हरबावोसोमोन दे आंनाथ' सानसेयाव खनसेखौनो कलखौनो हरखायामोन फाग्ला गोनाङा बयफ्रेन्डखौनो ब्रेकआपसो खालामसैमोन आङो फाग्लि पाबजिनि थाखायनो पाबजि गेले फाग्लिया खबरखौनो लायामोन नालाय ओंखायनो बाथारबायसोमोन आङो कलबो हरा मेसेजबो हरा बरिंसो मोनखायोमोन आंथ' औलै फाग्लि आंथ' बयफ्रेन्डखौनो बाखाबायसोमोन आङो पाबजि गेलेयो गेम गेलेयो हौवाखौसो नागिरनानै लाखासैमोन आङो बे पाबजिनि थाखायनो सानफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थायोमोनब्रा आंना आंथ' हौवाखौनो पाबजिखौनो हाबा लादो नोङो फाग्ला हौवा होननानैसो बुंखायोमोनब्रा आङो आंबोथ' होनोना बिदिनो पाबजिखौनो हाबा लादो नोङो फाग्ला हौवा आंखौ लानांला नोङो होननानै बुङोब्रा आङो लामब्रे इन्टारेस्टखा नङा दे दासो सान्ति मोनबायलां बाल पाबजि बेन जानायनि थाखाय एबारसो सालाफ्रा जोंखौ खबर लाबाय थासिगोन नङाबाथ' फनखौनो हरखायामोन नालाय औ फाग्लि आंबो दासो सान्ति मोनबाय पाबजि बेन जानायनि थाखाय नङाबा सानहर बेखौनो गेलेनो थाबाय थागौमोनब्रा बिसोरो ओंखाम जानो मानो मोनथिलायै फाग्लाफ्रा हरावबो 1ता 2ता थिनथायावसो उन्दुलायोमोनब्रा बिसोरो पाबजि गेलेनानै फाग्लाफ्रा सोर सिख्लाफोरजोंबो गेलेयोथाय सिख्लाफोरजों गेलेनाया सालाफ्रा ओरै फैलै सना ओरै फै नै आंनि खिथु उनखारफा नै नैबे सिलायखौ ला खार सना खार आंजों खिथु उनखारफा होनलायलायोमोनब्रा बिसोर फाग्लाफ्रा सिख्लाफोरजों गेलेनाया बाल आरो नै ओरै होनलायलायबावोब्रा आंजों समाव खारफालै सना आंजों समाव खारफा गारियाव गाखोलै नै गारियाव गाखो आंनि खिथुनाव गाखो बायगाव ओंखारदो फैदो गावदो सना गाव ज' सना ज' मानबायनानै खार लासै खार खरा खारदो फैथारगौ थाखुमा बाज्ल' खार बाज्ल' बिदि होनलायब्रा फाग्लि बिसोर सिख्लाफोरजों गेलेनाया फाग्ला गोनांफ्रा नङाबा माथो होनोगोथ' आरो गावदो होनलायलायो नामा बाइकआव गाखो गारियाव गाखो होनलायलायनाया फाग्लि इन्टारेस्ट जाखादों नों खोन्थानाया औ दालाय बिदिनो होनखायो दा पाबजि गेलेग्राफ्रा औ ओमफ्राय आंथ' सुखुथारा आङो बयफ्रेन्डखौथ' सिख्लाफोरजों पाबजि गेलेजानो गोगोम रागा जोंखायो आङो ओमफ्राय फाग्लाया आं पाबजि गेलेबाबा आंखौ लाफालायाब्रा बियो रोङा माया होननानै फोथायोसोलै नोङो गेलेया होननानै लाफायामोनब्रा आंखौ बियो बेखायनो बाखायोमोन आङो